दिनै 18 मे बर' बिजों सान बर'फोरनि गोथार सान जों फरायगोन बिमानि राव बर' राव गेवलांथों बर' रावा थांना थाथों बर' बिजों गेवलांथों जै बर' हारिनि जै होनना होस्रिखावनानै हानजा सुरदों फरायसाफ्रा 1963 मायथाइनि 18 मे खालार खालि गोबां मेंनो रोङै बर' हारि राव थुनलाइखौ मोजां मोनग्रा दैदेनगिरिफोरनि नाजाथाबनायाव गिबि खेबनि थाखाय आसामनि गुदि फरायसालियाव बर' रावा थिसन जाजेनदोंमोन। बेजोंनो लोगोसे मोनसेनि उनाव मोनसे गुदि फरायसालिनिफ्राय मुलुगसोलोंसालिसिम बर' रावा गनायथि होबोजादों। चिरां जिल्ला आमथेखा हाथाइसालियाव 59थि 18 मे बर' बिजों सानखौ लोब्बा लाखिनानै दैमालु दालाइ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जावलिया देवान गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव फरायसाफोरखौ गोसो थुलुंगाखां होनाय आरो जिउ राहा दानायनि सोमोन्दै सावरायनाय हाबाफारिजों हानजा सुरनाय हाबाफारिबो लायो। सुन्द्रिफारा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बेजों लोगोसे जावलिया देवान गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिमल बसुमतारिया बे हाबाफारियाव नुजाथिनानै बर' बिजों फरायनाया गोबां दावगाबाय आरो गोबां जायगायावनो आरोबाव फरायसालियाव फोरोंगिरिनि गोनांथि दं आरो फरायनो थाखाय बिजाब नांगौ होननानै दानि सरकारनियाव मावफुंनानै होनो खावलायदों। दिनैनि साना जाहैबाय बर' बिजों सान 18 मे। बे साननि गेजेरजों आं बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि बर' रावा जे जोबोद जौगाबाय। दिनैनिफ्राय 59 बोसोर सिगां जितु 1963 मायथाइयाव बर' रावखौ जे मिडियाम हिसाबै थिसनदों बेजों लोब्बा लानानै जोंनि बर' रावा दिनै गोबां जौगाबाय आं बेखौनो बुंनो सानो। दिनैनि सानखौ जोङो दैमालु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो जोंनि जावलिया देवान गुदि बर' थुनलाइ आफादनि दैदेननाय लोगोसे गुबुन गुबुन फरायसालि जेरै आमथेखा गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि गुरुदेव कालिचरन ब्रह्म एकाडेमि लोगोसे UN एकाडेमि गासै फरायसाफोरखौ लानानै जोङो जि दिनैहाय हानजा सुरनाय हाबाफारि लादों बियो जोबोद जोंनि थाखाय मावनो गोनां खामानि। खारन रावा जुदि गैयाब्ला हारिया थांनानै थाया। बेनिखायनो जोङो बेजोंनो गौरब जे थांनाय जे 59 बोसोरनि गेजेराव जोंनि बर' रावा सोलोंथाइयाव माने बिजों हिसाबै फोसावजानायनि उनाव जोङो दिनैहाय जोबोद गोग्गानाय दं। बेखौनो लानानै माने जोंहा जोबोद मावनो गोनां हाबाफारि दङ। बेखौनो लानानै जों दिनै गासै जोंनि फरायसाफोर सारमोन गासैबो जोङो जोंनि फरायसाफोरखौ लानानै बेनि बिथिङै दाहाय जिहेतु जोंहा मोनसे गेवलां मेल दङ बर' बिजों सानजों लोब्बा लानानै बेखिनिखौ आं बुङो। आथिखालाव जोंनि बर' रावा जौगादोंब्लाबो जेरै सोंनायनि फिननायखौ आं नैबेखौ बुंनो नागिरो जे जोंनि फरायसालिफ्राव खमसे खम जोंनि नैबे आमथेखा खयला मयला एरिया बा जोंनि निसिमा एरियायाव ओरैबायदि फरायसालिफोर दङ दिनै सोलोंथाइ बिथिङाव बबेबा फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि आरो बबेबा फरायसालियाव 0 टिचार बेबायदिबो जोंनाव महर लादों आरो बबेबा फरायसालिया माने फरायसा गैयिनि थाखाय थैलांनो हमदों। जों दिनै बेबायदि नुदों। जाहाथे बिनि सायाव सरकारा गोख्रों आरो बिनि सायाव मोनसे बेबस्था लायो आं बेखौ बुङो।